Hello friends, दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननो माखासे जोंनि मोनसे शर्ट भिडिअ शुट खालामदोंमोन। बेनि माखासे बिहाइन्ड द सिन आङो नोंथांमोननो दिन्थिनो सानदों। नोंथांमोना बे भिडिअआवहाय नायनो हागोन। जोङो नैबेयावहाय भिडिअ शुट खालामो, जोङो प्रिपेरेसन खालामगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। नोंथांमोना आसा खालामो बे भिडिअखौहाय मोजां मोनगोन। आरो आङो बेनि पार्ट 2 लानानै फैबावगोन। बेवहाय गासिबो क्लिपफ्रा गैजोबा। आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे बेबायदि भिडिअ लानानै फैबावगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो जोङो गासैखौबो मबाइलजोंनो शुट खालामजादों। नोंथांमोना माबायदि जायो नोंथांमोना खिन्थाहरब्लानो जाबाय। मबाइलजों शुट खालामनाय बे क्लिप्सफ्रा। आरो नोंथांमोना बे शर्ट भिडिअखौ नायनो गोसोब्ला आङो बेनि लिंकखौहाय डिसक्रिपसनाव हरनाय जाबाय। नोंथांमोना बेयाव थांनानैहाय बेखौहाय नायहैनो हागोन। बिदिब्ला नायलांबाय थानाय लोगोफोर बे भिडिअखौहाय आरो माबायदि जादों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। जेबो गैया जोबोन दे औ दे खर'आव बारा दासिमाव नों फुनायथ' नङा नों दा बेबायदि खामानिखौ मावबाय थादोंमोन नामा आङो? बेफोरबायदि एसे एनै खामानिखौनो मावबासो मावबावनांगौ रा बिमा जासिगोन खोमालै नों सिबाय थानायनि दे जाबाय जाबाय जाया गारिखौ बिदि सालायोफा औ बे आरो समायना आरो नों माथो नांगौखौ दे स्टार्ट दे स्टार्ट दे आयु कमफ्लेन
माथो दुगारा लावथियाफोर होलै हो जाबाय दा औ